आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आनअर्गेनाइज्ड वर्कार जाय बिथांमोना फिसा फिनला खामानि मावनानै जिउ खुङो गोरिब सुबुं नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनानै इलिजिबल जायो अब्ला नोंथाङा बे स्किमनि जोहै नोंथाङा मास मोनफ्रोमबो 3,000 रां नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 3,000 रांखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दान मोनफ्रोमबो। बे स्किमाव नोंथाङा बोरै एप्लाइ बानायगोन मा नोंथांनो डकुमेन्ट नांगोन जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ नायगोन आरो नैबे 3,000 रांखौ नोंथाङा बोरै नोंथांनि बेंक एकाउन्टआव मास मोनफ्रोमबो नोंथांमोना मोननो हागोन जोङो बेफोरनि आपडेटखौ नायगोन आरो नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ बानायनो। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बे स्किमनि आपडेटखौ नायनोसै। नोंथाङा बे स्किमखौ नायनो थाखाय हारसिङैबो हागोन। गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन इश्रम बेखौ सार्च खालामबानो जाबाय। नैबे इश्रमाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि। आङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन बेबायदि नुगोन गो टु मेन पेज बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव 3 डट नुनो मोनदों बे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे स्किमाव क्लिक खालामबानो जाबाय। जोङो दानिया स्किमनि डिटेल्सखौ नायग्रोगोन। नैबे ससियेल सिकिउरिटि वेलफेयार स्किम बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा गिबियावनो दं नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। बे स्किमाव अनलि जाय बिथांमोना आनअर्गेनाइज्ड श्रमिक खामानि मावनानै जाग्रा नोंथांमोना बे स्किमाव इजियावनो एप्लाइ बानायनानै मास मोनफ्रोमबो नोंथाङा 3,000 रांखौ मोनबाय थानो हागोन। नोंथाङा बेयाव बोरै रांखौ मोनगोन बे 3,000 रांखौ मोनगोन आं नोंथांमोननो आपडेट होनि। बे मोनसे बीमा स्किम अल्ड एज प्रटेक्शन नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों PM श्रम योगी मानधन योजना नैबे अल्ड एज प्रटेक्शन। जेब्ला नोंथाङा खामानि मावै नोंथाङा 60 बोसोर जाहैगोन अब्ला नोंथांनि उननि जिउखौ दैदेनलांनायाव नैबे जेब्ला नोंथाङा बैसोआ 60 बोसोर जाहैगोन अब्ला नोंथाङा मास मोनफ्रोमबो 3,000 राङै नोंथाङा बे स्किमनिफ्राय पेन्सन मोननो हागोन। नाथाय दा नोंथाङा जि एसे खामानि मावनानै फैसा आरजिनानै नोंथाङा मोनो नोंथाङा बेखौ मास मोनफ्रोमबो नैबे स्किमनि जोहै प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना स्किमनि जोहै नोंथाङा नैबेयाव 55 निफ्राय 200नि गेजेराव नोंथाङा नैबे नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय नैबे फैसाया मास मोनफ्रोमबो 60 बोसोरालागै दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जाहैगोन अब्ला फैसा दाननाया अट'मेटिक बन्द जागोन आरो नोंथाङा मास मोनफ्रोमबो नोंथाङा 3,000 रांखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। जेब्ला नोंथांनि बैसोआ 60 बोसोर जाहैगोन अब्ला नोंथाङा आरो खामानि मावनायनि नोंथाङा सम थाहैया बे समाव नोंथांनो गभर्नमेन्टआ पेन्सन हिसाबै नैबे 3,000 रांखौ नोंथांमोननो होगोन। मस्ट इम्परटेन्ट स्किम बियो जाय बिथांमोना आनअर्गेनाइज्ड गोरिब वार्कार नोंथांमोननि थाखाय गभर्नमेन्टआ मोनसे बिग स्किम लानानै फैदों नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। नोंथाङा दानिया बे स्किमाव एप्लाइ बानायनो थाखाय नोंथांनि बैसोआ बेयाव बेसेबां जानांगोन जोङो बिनि आपडेटखौ नायनि। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव बैसोखौ होनानै दोनदों 18 निफ्राय 40 इयारनि गेजेराव नोंथांनि बैसोआ बेयाव जानांगोन एप्लाइ बानायनो थाखाय 18 निफ्राय 40 इयारनि नोंथांमोननि बैसोआ बेनि गेजेराव दं अब्ला नोंथाङा हागोन। नोंथांनि बेयाव मान्थलि खामायनाय मास मोनसेयाव नोंथांनि खामायनाया 15,000नि गाहायाव जानांगोन 15,000नि गाहायाव जानांगोन नोंथांनि मान्थलि इनकामा नोंथाङा बेयाव नुनो मोनदों आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे लिरनानै होदों नैबेयाव EPFO आरो ESIC NPC नैबेयाव जुदि नोंथाङा बेफोरनि मेम्बारबा नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो हानाय नङा। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आरो नैबेयाव लिरनानै होखादों गभर्नमेन्टआ 60 बोसोर जायोब्ला नोंथांनो नैबेयाव 3,000 राङै नोंथांनो मान्थलि बेयाव पेन्सन होनायनि बाथ्रा बुंदों आरो जुदि नोंथाङा अबथिरा डेथ जायो अब्ला नोंथाङा जि मानसिखौ नमिनि होगोन बे स्किमनि थाखाय बे मानसिनो 50% शेयारखौ होनाय जागोन नैबेयाव रोखायै लिरनानै होखादों। दानिया नोंथाङा बुजिबाय। दानिया नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायनो थाखाय नैबे गो टु मेन पेजाव फैनांगोन। मेन पेजाव फैनानै नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ बानायनो हागोन। बेनि एप्लाइ बानायनायनि भिडिअनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। आं बेनि अलरेडि नोंथाङा बेखौ बोरै
एप्लाइ बानायनो बेनि मोनसे भिडिअ बानायखादोंमोन आरो जुदि नोंथाङा मबाइल फनजों रोङा अब्ला नोंथाङा बेखौ बेंकआव थांनाबो नोंथाङा इजियावनो बे प्रधान मन्त्रि मान धन यजनाखौ एप्लाइ बानायनो हागोन बा नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा इजियावनो बेखौ एप्लाइ बानायनो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव मबाइल फनजों रोंगो अब्ला नैबेयाव रेजिस्टार अन mandhan.in बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे अपसन गेवगोन। नैबेयाव मोनसे पर्टेलाव गेवबाय। दानिया नोंथाङा नैबे स्किमाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि स्किमाव क्लिक खालामनानै नैबे निउ इनरलमेन्ट बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि निउ इनरलमेन्टआव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा बेयाव मोनसे एप्लाइ खालामनायनि बेयाव मोनसे फर्म मोनगोन। नैबे सेल्फ इनरलमेन्ट बेयाव सेल्फ इनरलमेन्टआव क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन। आं दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनि। दानिया बेयाव OTP खौ बहायखांनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा दानिया नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा सार्भिसाव क्लिक खालामफिननांगोन। सार्भिसाव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा नैबे निउ इनरलमेन्टआव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव स्किमनि नामखौ नुनो मोनदों। नैबे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव सोंदों नोंथांनियाव इश्रम कार्ड दंना गैया बेयाव सोंदों। नोंथाङा दंबाथाय बेयाव येस होबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि पार्सनेल डिटेल्स नैबेयाव बहायनांगोन आरो नोंथांनि बेंकनि नमिनि डिटेल्स नैबेयाव बेंकनि डिटेल्स आरो मोनसे नोंथाङा फर्म मोनगोन आरो फर्मखौ आपल'ड खालामनांगोन आरो नोंथाङा पेमेन्ट दानांगोन। नोंथांनि बैसो हिसाबै बेयाव पेमेन्टआ फैगोन। अब्ला नोंथाङा बेयाव इजियावनो बेबायदि फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा इजियावनो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो